खुलुमबाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरसालिया जथुमाखौ नेपाल हादराव खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। फुङावनो क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय जागायनो नागिरदों, रावना होनो नागिरदों। सा 110नि बांसिन बर' लाइमोन लिरगिरिफोरा बे हाबाफारियाव थांनो थाखाय थियारि जादों। गंनै सुपार बासजों लोगोसे गंनै विंगार, गंसे बलेर' आरो गंनै बाइकजों रावना होनो थाखाय थियारि जादों नेपाल हादरसिम। मार्च दाननि 4, 5 आरो 6 खालाराव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 7थि इन्टारनेशनेल जथुम जागोन। सापात बागान बेंगलनि साहा बागान নহয় নহয় চলো नर्थ बेंगलनि नैबे जाबाय समायना मोनसे दालां। ओरैनो ट्रेनाबो खारलांबाय थानाय। ट्रेना नुहुरस'ला बेसेबांबा रोमै रोमैसो नुहुरो हरै मारुआव। सिलिगुरि मोनथारसिगोन, नायदो बासफोरा माबायदि फैयो मोखांजोंनो मोखां। सिलिगुरि मोननो बारा गोबाव गैला, नाथाय बासफोरा ओरैबायदि डेन्जारै फैयोना गिखांनाय मोनलायलायो। बेंगलनि लामाखौ माबा फिसानिफ्राय फिसासो मोनलांदों जोङो, नाथाय बेजों थांलाय फैलाया जोबोर बिजि एबा गारि मथरफ्रा जोबोर बिजि। नै जोङो नेपाल हादर सफैबाय। मा होनो बेखौलाय? फिथा होना होमबा? बेखौ फिथा होना होमबा? फिथा दामबा। मा होनो नेपालावलाय नोंसोरो? नेपालाव भाका। भाका होनना बुङो बेखौ। भाका ए बे गलगला फेथ' ओमफ्राय बे दा हमनाया बिदिया बेखौ भाका बे भाकाखासो बे। ए जोंना फिथा होनना बुङो बेखौ। हा लादु दुआ लादु बायदिया माबायदियाबा? फेथ'खौ माथो बुङो? फिथा गोलाव बेखौ दा बुथुमनानै गल बानायनानै लारु बानायनाय रुनाया माथो बुङो जालाय? बेबायदि फिथा लारु दङ, ओमफ्राय नुबासो आन्दाज मोनसिगोन। नङा नोंसोर बुंनायखौ नुबासो आन्दाज मोनसिगोन। माखौ नैबे फिरफिलानि सिगां सारियाव गसंफैनो थाखाय गुरै खावलायहरगोन। बेखौनोथ' बिहरबाय थादोंमोन आङो। मेसे इउथ क्लाबनि गासै बिबानगिरिजों लोगोसे आफादगिरि जायगासिम थाबैनो फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। क्लाबनि गोथार फिरफिलाखौ बिरहोगोन, बिथांखि लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे जोंहा खावलायबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। फिरफिला बिरहोनायाव एसे हेफाजाब सन्तोष मेसे बिथाङाबो मेडामखौ हेफाजाब होगोन आरो दिस्ति मेसे मेडामाबो जाहाथे हेफाजाब होयो खावलायनाय थाबाय। जोंनियाबो दैखांदो।
सोर खोथाय बेखौ बिरहोनो समानसो बिरहोगोन मानो बिदि खालामबाय थायो नोंसोरो माबा माबि खालामबाय थायो जों बैनि प्रब्लेम खालामाखैना जोंनिसो प्रब्लेम खालामदों मानो बिदि एडभाइस होयो आरो जों माबायदि हाबाफारि मावनानै दिनैसिम जोङो जौगानो हाखो बेनि सायाव आङो गुसुङै बिबुंथि लाखिगोन जोङो 2018 मायथाइनि 6 मे खालि जोङो लावारि देरायाव जोङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बिथाङा बारग' बोसोनगिरि भारत सरकारनिफ्राय लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथां लावारिनि न'आव जोङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय ज' जानानै लाइमोनफोरा ज' जानानै जोङो बे लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दानाय जादोंमोन बेयाव गिबियै जोङो अमृत खेरखातारि बिथांखौ जों आफादगिरि दोनदोंमोन आरो सेक्रेटारिखौ जाहैबाय जोङो सोरजि बसुमतारिखौ दोननाय जादोंमोन बेबायदिनो जोङो लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दानानै लादोंमोन लोगोसे गोबां जायगा दाब दाब जायगाफोराव जोङो थांनानै जोंनि थुनलाइ जौगानायनि फारसे जोङो हाबा मावनो जोङो थुनलाइ सोरजिनाय नि सायाव हाबा मावनो थाखाय जोङो आवगायदोंमोन जोंनि बे आफाद दानायनि लाइमोन लिरगिरि गौथुम दानायनि गुदियावनो दङमोन जोंहा मोन्थोर दंमोन बे मोन्थोरानो जाहैदों फराय सोरजि आरो जौगा मानो होनबा जोङो थुनलाइखौ फरायनायनि गेजेरजोंसो जोङो माखासे गियान सोरजिनानै लानो हायो बेनिखायनो जोङो फरायनायनिफ्राय गुदि हमनानै फरायनायनि गेजेरजों जों माखासे सोलोंनानै थुनलाइ सोरजिनायनि आदब खायदाखौ बुथुमनानै सोरजिनो हायो आरो जौगानाया जाहैबाय बे थुनलाइयाव जे गियानखौ मोनो जों बेजों लोगोसे संसारनि मुलुगनि जों मोनफ्रोमबो हाबाफारि मावनायफोराव जोङो बे थुनलाइखौ फरायनाय आरो सोरजिनायनि गेजेरजों गाव गावखौ दानानै लानो हायो दा बेजों लोगोसे आं जोंनि लिरगिरिफोरा थुनलाइ सोरजिनानै आथिखालाव गोबां बान्थाफोरबो मोननाय जाबाय भारत सरकारनि जिबायदि जोंनि रावखौ 8 सिडुलावहाय थिसननाय लोगो लोगो जोङो गोबां आयदायावनो जोङो थुनलाइयारि आयदाफोराव जोङो गोबां बान्थाफोरबो मोनबाय आरो गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो थुनलाइयारि हाबाफारिफोराव बाहागो लानो हानाय खाबुखौबो जों बड' युथ राइटार फरमनि आफादगिरिमोन सेक्रेटारिमोन जोंनि कार्यक्रम सफल जानोका थाखाय जोंनि बे इन्डिया जोंनि आलासिमोन इन्डियाफोरनिफ्राय फैनाय आलासिमोन बे जोंनि कार्यक्रमखौ सफल बनायना बे जोंनि रायजोफोर जोंनि फारानि रायजोफोर बे जोंनि मेचे युवा युथ क्लबनि एडभाइजारमोन जोंनि बे मेचे युथ क्लबनि मेम्बार्समोन बे जोंनि दानि कार्यक्रमखौ मारैबायदि सफल बनायनाय बे थाखाय जोंहा एडभाइजार होगोन जोंनि आदामोन आइमोन बे जोंनि फारानि रायजोमोन रजाफोर फान्थलमोन दिनै बे जोंनि कार्यक्रम सफल बनायनाय जों माबायदि हाबा मावनांगौ गाबोननि दिनाय मारै थांनाय बे थाखाय जों रायज्लायगासिनो दं दिनैहाय बे जोंनि मेन कार्यक्रमा दिनै फुंनिफ्रायनो बे जोंना बिरनानै सुरु बानायबाय दा जोंनि बे कार्यक्रमफोरखौ जों मारैबायदि जौगानाय सुरु बानायलांदिनि दा आइ खोथा बाथ्राफ्राबो मोजाङैसो जोङो आवगायबाय लोगोसे बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय
आवगायनानै बिबार बावनो थाखाय खावलायबाय थियारि बे जादों नेपाल हादराव थानाय मेसे एबा बर'फोरनि बाथौखौ बेबायदि दुमो खाथियावनो दङ नै बे माइनाव जानांगौ बियो माइनाव न' आरो बे जाबाय बाथौ बेबायदिनो बर' एबा मेसेफोरा बाथौखौ दुमनानै सिबियो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों